मा जाबावगोनलै दालाय हा लोगोआलाय मा सानबाय थाखोब्रा मा जाखोरा लोगोआ मा सानबाय थाखो जेबो जायाखैलै जेबो जायाखैबालाय माखौथो सानबाय थाखो नोंलाय ओइ लोगो आंनि दुखुखौलाय माथो बुंनो माथो जामारदोंब्रा आंनो मानोथो बुङा गारबायलै बोरा गारबाय होद माथो सिरि सिरि बुङा खोथाफोरखौलाय गारबायलै बोरा गारबाय नोंबो बुजिया माथो बुंबाला थां ससिगोन नोंखो माथो सिरि सिरि बुङा खोथाफोरखौलाय आंनि दाउ मैनाया गारना थांबाय बोरा गारलांबाय दुखु होलांबाय आंखौ बिदिसो खोथाया बिनिखायसो नों दुखु होबाय थादों औलै बोनाबो लायनो हाला खावनाबो लायनो हाला दाफोरानो साथाम दङ मानो आंखौ गारखो आं 100 बार सानबाबो बुजिनानै मोनला बिदिसो बाथ्राया औलै आं बेखौनो सानबाय थादोंमोन जेबा आं गोसो गोरबोजों आं बेखौ मोजां मोनोमोन लैथोआ बेसेबां गुवार आं एसांनो अनोमोन अख्राङा बेसेबां गोजौ आं एसांनो अननाय होयोमोन बिनो मानो गारना थांनांगौ बिला औलै दानि सिख्लाफोरखौ फोथायनो हाला बैनो गोसो होलाय आरो बेनो गोसो होलाय आरो सोरखौबा मोजां मोनबा बेनो गोसो होलाय गारलाय लाफिनलाय फोथायनो हाला सानै साथाम बयफ्रेन्ड लायो गासिबो बिदि नङा आरो सोरबा थायो मा लादोब्रा लोगोफोर फंबायनि हिनजाव जानायनि खोथा रायलायदों बिदिसो खोथाया आं बायदि जानांगौब्रा लोगोफोर आंखौ गिखायो आंनि मोजां मोननाया सानसेयावथ' आङो खनब्रै खनबा रायलायो आरो मालाबाथ' 10 बारानो जायो नंगौना नङालै खोथायालाय बोरा नंगौब्रा आंलाय मालाथो मिसा बुंफेरनाय माथो गारगोन नोंखौलाय ओलै बेखौनोथ' साननायानो 100 बार जालांबाय आं बुजिला बिदिसो नोंनि खोथाया दे बिदिबा नोंसोर रायलायथ'बाय थादि जागोन दे अननो रोङासैदां मोजां मोननो रोङासैदां आं बायदि जानांगौब्रा अननाय होनो रोंनांगौब्रा अननाय होनो रोङाबालाय गारजाखागोन बिदिनो जाबाय नामालै खोथायालाय दे बिदिबो थादो लाब थानो सम गैया आंहा दे हत्ते आंथ' सल' सं कम्पिटिसन दंमोनलै रिहार्सेल खालामनांगौमोनलै र' रोजाबनाय सानसै होद जाथाराखैलै गय जाबाय थानाया गोब्राब जाथारबायलै होमबाबो नाजाथारनांगोनलै र' ट्राइ खालामबावनांगोन नाजाथारनांगोनलै बेबाय नांदो सुराव लोगो मा मेथाइ रोजाबबाय थाखो बोरा सल' सं कम्पिटिसन दंमोनलै नाजाथारनांगोन ना हाथारनांगोन ना बाय हागोन नोंलाय बहा थांनो फैखो बिथिंनो बेरायनो फैदों आंबो माथो थांनोलै बेयावनो जिरायथ' जागोन दे रोजाबनायलाय आंबो खोनासंनो मारैथो रोजाबनांगौ दे बिदिबा आं रोजाबमारनोसै दे बरिया रोंथारो माथो नोंलाय दल दामनांगौ आंबो रोङो ना दल दामनो मादों दामगोन नोंलाय दामदों बोरा खुगादों दे बिदिबा दामना होदो दे टां टुं टां टुं टां टुं टा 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 टाच टुं टाच टुं टाच टुं टाच टुं टा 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 टाच टुं टाच टुं टाच जामारला गाराङा जामारलालै बोरैबा जानाय नङा बिदिबा कम्पिटिसनालाय मालाथो गाबोन ना दिन ना माला सबनिया जागोनब्रा सबनिया बिदिबा दिनै रिहार्सल खालामबाय था जागोनब्रा जागोन हाथारगोन आङो हाथारगोन फार्स्ट प्राइज बेखौथ' बुंखादों आङो हाथारगोन मा खालामदोंब्रा नोंसोरलाय नै जिरायदोंब्रा नोंलाय बहाथो थांगोन ब्रा ओरैनो बेरायनो फैदों दे बिदिबा बेयावनो जिरायफै दे माथो खबरब्रा नोंहालाय आंहालाय जेब्लाबो मोजां जायो आरो फन फैलायबायलै बिहा हेलौ सोर मा नङा खोथाफोरालाय मानो गारना थांखो नोंसोरना मा जाखो आंखौ गारना थांबायनो सोरजोंबा गारलांबायनो नोंलाय मैया बुंनाय माथो आं बायदि जानांगौ होननानै आंखौसो अननाय होनो रोङा होनना बुंनाय नोङो दालाय माथो गारनासो थांबाय माथो नोंखौ औलै आं बिदि सानथाराखैमोन गारना थांगोन होननानै औलै लोगो दानिया फोथायनो हाला आं बोरै बावनो हाबावगोन बिखौ एसां अननाय होदोंमोन सेस गासैबो दे लोगो दालाय माथो खामावनो थुदो हांसै थुदो
Beफोरखौ दुखु खालामबाय थानानै लोगो सिन्था खालामनाङा दे गुबुन हिनजाव मोनगोन बेसे समायना नोंनि सोरजिनाया बेसे समायना आं जोंसो खालामबाय थादों माथो नोङो औ ओइ आं मोनसे खौरां खोनादोंलै जेथोआ माथो नोंनि हिनजावजोंसो रायलायनो माथो आरो नोंनि हिनजावाबो जेथोजोंसो रायलायबाय थायोना अ बिनिखायसो कल हरबाबो रिसिभखौनो खालामनांला मेसेज हरबाबो रिप्लाइखौनो खालामनांला बिदिबा जादोसै नोंहाबो र' आं दायो जेथो खालामो लोगो मोनबा सोंथारगोन आं जागोन सोंगोन लोगो नों सोंथार बेखौ सोंथार ओइ जेथो रामि ओइ नोंलाय माथो आंनि हिनजावजों रायलायनो माथो आरो आंनि हिनजावबो नोंजों रायलायनो माथो मला सोर बुंनायब्रा बुंदो आरो नोंलाय मानो आं खोनादों ना आं नोंनि हिनजावलाय मानो रायलायनोब्रा आंहाबो दाखालिसो गारजानो हिनजाव बेयावखायसो नों आंनि हिनजावखौ सेख'नो नागिरदों नोंनि हिनजावखौलाय मानो सिखोनोब्रा आङो नंगौबा नंगौ जल्दि बुंनो लादोलै नङाबा नोंखौ र' होदो नङा नोंनि हिनजावलाय मानो रायलायनांलाय नंगौबा नोंखौ ओइ लोगो रुलाय ओइ लोगो माथो नोंनि हिनजावा जेथोजोंसो आंमोनो मा नंगौ नङालै खोथायालाय नंगौलै बोरा दासो गांगुथारा खोन्थानो आंनो थुले मानो थुले होनांगौ बेखौ होनसै ओइ जेथो आइदि सोर सौखो बोरा आंनि हिनजावलाय मानो नोंलाय आंसो हिनजाव आंखौ सौदो नोङो आइदिलै सेसलै दिनैबा ओइ मा जाखो सिखार आया जोजाबावबायलै आइदै आंनि लोगोखौबोथ' दङ आइदिलै जेरमानो गबाय नामालै हाय जेथो नोंखौ आइदै गैलालै दिनै होद जालाय जाला खालामसिगोन जेथो मानो खारखौ